मेन बाथ्राया जाहैबाय मा अखिल गगैया एनडिएफबिनि बाथ्राखौ लानानै मा फोरमायदों जोंनि एमएलएफोराना आसाम एसेम्ब्लियाव थानाय एमएलएफोर ना बिथांमोना माब्लाबा बेफोरबायदि बुंदोंना खोनासंनानै लानि दिनैहाय 17 तारिख फेब्रुवारि सिक्सडिल एरियायाव माब्लाबाबो आसामनि एसेम्ब्लि जानो थाङाखैमोन किन्तु दिनैनि दिनाव जोंनि बिटिसि सिक्सडिल एरियायावहाय स्टेटनि आसाम एसेम्ब्लिखौ दिनैहाय सानसेनि थाखाय खुंनाय जायाखैमोन किन्तु आसाम एसेम्ब्लिखौ दिनैहाय नैबावहाय जोंनि बिटिसियाव खुंनाय जासिगोन कार्बि आलं अट'नमास काउन्सिल डिमा हासावनो बहाबा बेफोरबायदिखौ आसामावहाय खुनु सिक्सडिल एरियायावहाय जाफेराखैमोन किन्तु जोंनि बिटिसियाव दिनै जानो थांगासिनो दङ आरो 12टानिफ्राय जानायनि बाथ्रा सोलिसिगोन मेन बाथ्राया जाहैबाय मा अखिल गगैया एसे मोजांनो बाथ्रा बुंलांदोंमोन एनडिएफबिया बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव मानो जियाल' थाखो गासैबो उदां जाजोबनांगौ बेखिनि बाथ्राखौ बुंदों आरो बिटिआर एकर्डआव जाखिनि इमप्लिमेन्ट जानांगौ बेखौ आखरे पालन जानांगौ दिनै बे आसाम एसेम्ब्लियाव बुंगोनदां बियो मानसिया खुगा गोनांना एसे गोरोंबो मानसिया जथेस्थ' गोरों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जेसेबां फैसा फैनांगौ बिटिसियाव बियो डाइरेक्ट फान्डिं जानांगौ बिनिबो माखासे बाथ्राखौ एसे मेथाइ खनलांदों बा बुंलांदों खोनासंनानै लाग्रोनि एसे जे আজি বিধানসভাৰ অধিৱেশন হওঁতে বিটিআৰ চুক্তি আখৰে 100% পূৰণ কিমান দিনৰ ভিতৰত কৰিব এইটো চৰকাৰে ক'ব লাগিব এক নম্বৰ কথা 2 নম্বৰ এনডিএফবিৰ মানুহবিলাক চুক্তি কৰাৰ পাছত এতিয়াও জেলত আছে তেওঁলোকক মুকলি কৰি দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিব লাগে 3 নম্বৰ আমাৰ সেন্ট্ৰেল গভৰ্নমেন্টৰ পৰা অহা যেটো টকা সেই টকাটো ডাইৰেক্টলি আমাৰ বিটিআৰলে বা আমাৰ 6 শিডিউল এৰিয়াবিলাকলৈ এৰি দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিব লাগে ৰঞ্জন দৈমাৰীৰ কথাও কোৱা হৈছে নেকি ইয়াত মই মানে যিসকল কেডাৰ আছে সকলোকে এৰি দিয়াৰ কথাটো কৈছো থ্যাংক ইউ